थामाव पास जाबाय नालाय थार्दआव पास जाबाय नालाय बिराद लाजिनाय मोनबायहाय सासे मानसिया थार्दआव पास जायो बलेर' गोनांनि फिसायानो खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयावबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो बहुत थेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै आं मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबसननानै नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्रायो दिनै मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना दिनैबो माने आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर दिनैबो माने मिरामिससोहाय लोगोफोर सनिबार नालाय जेबो जाया ओमफ्राय आं माने मोननायखौल' देखायनोसै आरो नोंथांमोननो संनाय खावनायखौ मिरामिसखौलाय माथो देखायबाय थानो होनलाय ओंखायनो मोननायखौनो देखायबाय आरो नोंथांमोननो आं माने अलकबिजों आलु संदो बेनिफ्राय आरो बिजावजालि सासे आरो माबा गरसि फ्राय एवदो लोगोफोर ओमफ्राय नायदो होमबा मिरामिसबाबो नायलांसाबदो मोनबाय लोगोफोर नै ओंख्रिया टेस्टिनो मिरामिसबाबो टेस्टि होनबावलायबायसोहाय आङो गरसिजों आलु भाजायाबो मोनबाय आरो लोगोफोर नै फ्राय आरो है दलथा जांबा साया लोंनायसै साखै एसे खुरैसे लोंबाथाय मा उदै जागोन बिलाय हो उदैया ओमफ्राय खिनाया हामाखै ओजा आरो नै ओजाहा सासे खेलानिफ्राय फैबाय ड्रेसबो गानस्लायासै हेबाजिनो मबाइल सेरफैबाय नायदो लोगोफोर नै आंनि फिसालाया डाइरेक्टनो माने ड्रेसबो सोलायाखै हनै लाजिना खारलांबाय माबा लोगोफोर उदै सानाया माने हामबाय आरो मैया मुलि दौनानै उदै सानाया हामदो ओमफ्राय दिनै माने खेला दंमोन नालाय खेलायाव थांदो आरो ओमफ्राय प्राइज मोनबोबायनो थार्दआवसो मोनबाय प्राइजआनो नै लोगोफोर थार्दआवसो मोनबोदोनो मायाव मोनखोबा मायाव मोननाय बाबा आथिं गाजोबनो खारनाय थार्दआवसो मोनो होमबा लोगोफोर नै थार्दआवसो मोनदों आंनि फिसाया आथिं खाजबनानै खारनाय मोननो आरो ओमफ्राय थार्दआवसो नै मेडेलखौ रानखाबाय माने सानसेयावनो रानखाना हरदो आरो गाबोनलाय मा दं आंनो गाननोसै नामा गान थार्दब्रायो थार्दआव पास जाबाय नालाय थार्दआव पास जाबाय नालाय बिराद लाजिनाय मोनबायहाय सासे मानसिया थार्दआव पास जायो बलेर' गोनांनि फिसायानो जाखां लोंखां गय खानसे ज्रोम जानानै मोसौ बलायनो थांलायनोसै आरो जोङो बिजावजालिजों आंजों माने दिनै मोसौ बलायग्राया रावबो गैयाहाय लोगोफोरजों हिनजावफोरानो माने बलायहैनांगोन आरो ओरैबायसा गोसा लोगोफोर सान्दुङा मागोनि दिनावनो एसे गोसा ब्रां ब्रां सान्दुं लोगोफोर एबार माने खुयायानो गैया आरो मागोबाबो स्रां स्रां एख' दोमैला टेनसन गैया एकदमबारे स्रां आरो लोगोफोर मागोबाबो जानुवारिबाबो एबारनि बोसोराव माने स्राङैनो हगार हरबाय आरो जेबो माने थान्दा सान्दा गैया ओमफ्राय नै दा बिजावजालिजों आंजों बाल्थिं गंसे लानानै बेबो गंसे लादो आंबो गंसे लादो ओमफ्राय माने दैमायाव होबोबाथाय मोसौफोरा ओरैबायसा खारदावो लोगोफोर ओंखायनो माने बाल्थिंजों रोगा दौहैनो होननानै जोङो फैबाय आरो लोगोफोर नायलांबाय थादो होमबा लोगोफोर माने मोसौखौ जोङो दैमा जिङाव होदो होननानै मिथियाखैमोन आरो ओमफ्राय नै बाल्थिंखौ माने लाबनानै ओरैनो बेकार आरोना ओमफ्राय नैयावनो दौनोसै आरो दैमा रानथेनायावनो जोंनियाव माने दैमा गोथां गैया लोगोफोर नै बिदि रानथेयो आरो मेसेंबा इयावनो लों सान्दुंआबो गोसाथार नालाय गांसोदो लों एकदम गोरा दोआबाबो मालायनि खेथि जायो खाथि खाला बिराद खेथि ना गुबाबो दाय दङ जाबायो नायदो लोगोफोर एकदम समायना सोरगिदिं एकदम बिबारानो बिबार इमाहा गासिबो माने बेसर गोजा लोगोफोर इमाहा गासिबो बेसर बिबार गोजा आरो माने ओरैनो फ्रि दोना आरो जोंनिखै माने जागाखौ खुला दोना सब माने खेथि मावजोबो आरो गावबा गाव खेथि ओमफ्राय नै इमाखा गासिबो बे बेसर बिबार गोजा बेसर फोनाय गोजा लोगोफोर जायगायानो खुला गैया ओमफ्राय दा नै इखिनियावल' माने एसे खुला आरो जायगाया इमाहा गासिबो गोमोल' आरो लोगोफोर फोथारानो ओमफ्राय जोङो दायो मोसौखौ दोस्लायखांबाय आरो न'आव थांनोसै बाल्थिंखौ लानानै बाल्थिङाबो ओरैनो बेकारसो जाबाय नालाय ओजोंहाय आरो आब'मोना ना गुरगासिनो आरो ओमफ्राय आंबो फैनो नागिरदोंमोन लोगोफोर सोलाबासै आरो मोसौ मोसा दोस्लायनायावनो ओमफ्राय मा ना मोनखो आब' हा ना सें
जाद्राया इना नायानो इदि नाम थायो आरो मोजां खिथाब्रा मा ना मोनदो बोथियाल' नै जेखायाव खनसे नायदानि नायानो बोथिया गोरलै गोरलै गोजाथारना आइ गैया फाइ गैयानो नायानो मोनाहाय गुरबाबो आरो नोंसोर सानैजोंनो मोनगोन ना मानसि गोबां जानांगौ होमबासो बिनाव मासे गाग्लुंनायावनो हाबलाबायो बोथिया जाबाय आं नोंथांमोननो सासे मानसि देखायनि आरो लोगोफोर ओरैबायसा ना हमनो गोरों आरो माने ना गैयाबाबो हाग्रायानो ना जायो लोगोफोर एकदम नाम्बार 1 ना हमनो गोरों आरो नायलांदो होमबा लोगोफोर ना सारनायबो लोगो मोनफैबाय आरो लोगोफोर जोङो ओमफ्राय नै दा बिराद मोजां ना मोनबोदो नै नाया बा सेनारबोसो ना सेनारबो मासे बिराद रोंगौहाय नोङो इयावनो हारसिं इदि मोननाय नोङो इसोर मोजांथार नाया सारफैबाय थायो नामा नोङो सारफैथ'र' इयावबो दं आजिखै बोसोर जाखो उन्दैनिफ्रायनो ना सारनाया खै बोसोर जाखो नोङो एसे ना सारनो बोसोर जाबाय नंगौ ओंखायनो इदि रोंगौ आरो नोङो बे बोराय पेन्सनबो थगायदों 10 बोसोर दा 60 बोसोर दिना दोनदो ओमफ्राय दा बोराय पेन्सन मोनाखै मोनबाय मोनांसिगौथ' नोंसोर दा नायनाय साइसआव थारमाने उन्दैखौ होनायनि रागा जादों नोंसोर बायदिया मोनाबा सोर बायदिया मोननांगौ जाखो ना हमनो बिराद गोरों जोंनि सालबारियावनो नाम्बार 1 इसा बिफा फिसाला नाम्बार 1 होनजायो मोनसारदोबो नाया जि बुरजा ना मोनबोबाय ना सेनार गोरि बामिया माब्रै मोनलांबाय इयाव जोंलाय बेखौ गुरबाबो नाखौनो मोना बेयावलाय इयाव दंग' दं इयाव ओरैहाय बया गोथौनि इयो जों नङाबा इयाव एसे ना गुरफै जों इदि नाखौनो मोनफेरा नङाबा इयाव गुरबाय थायो जोङो गोथौनि इयाव सेनारानो बिराद ना मोननो गोरोंहाय नोङो सेनारखौनो जि फसायबाय आं